हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। लोगोफोर, बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लानो थाखाय खावलायहरनाय जाबायदि। लोगोफोर, भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबायदि। दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ। लोगोफोर, आं दिनै अफिसियेल बड' मोनसे मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय। एक्चुअली लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ दि एन्टारटेनमेन्ट चेनेलाव आपल'ड खालामदों आरो लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय बेरायफैयो आं दिहिरबिलाव लोगोफोर। नोंथांमोन दानिया फैदो दे बे अफिसियेल मिउजिक भिडिअ जों गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनब्ला लोगोफोर, बेयाव जों गुबै फावखौ खालामनाय नुनो मोनदों राजा, उर्खाव, सांगी आरो बिउटि लोगोफोर। आरो लोगोफोर, बिसोरजों लोगोसे गोबां बेयाव फाव खालामनायखौबो जों नुनो मोनदों बिथांमोननि नामखौ आं मख'लायला। लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि रिलिक्सखौ आरो टिउनखौ खालामदों उर्खाव ब्रह्मा लोगोफोर। आरो लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों देबानारियान ब्रह्मा लोगोफोर। मेकआपखौ खालामदों फुजा ब्रह्मा आरो सिनेमेट'ग्राफिखौ खालामदों रिंखां। नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय।